पलिटिक्सआ बेबायदि नङाथ' सोरबा बिपिएफनि सोरबा इउपिपिएलनि सोरबा कंग्रेस बिजेपिनि होननानै बैफोर रायजो राजाफोरखौ नोंनि पलिटिकल प्लेटफर्मनि गेजेरजों मोननाय पावारखौ इलिगेलि बाहायनो थाखाय सोर राइट होदों नोंनो सोर राइट होदों सोर राइट होदोंलाय माखासे दफाया मावफुंजाबाय माखासे दफाया दाबो मावफुंनो बाखि 3.1 जोंनि बिटिआर सुक्तियाव लिरनाय दङ मा लिरनाय दङ जोंनि सिमनाया सनितपुर बिश्वनाथ हाबनानै लखिमपुरनि 17टा बर' गामिया हाबनांगौ रिभिनिउ हिसाबै 9टा बर' गामि दा जोंनि गेजेराव आं फिन फैफिनलायबाय हाबा जाया होननानै बुङो रायजोफोर थांनाय बोसोराव आसाम सरकारा बिश्वनाथ आरो सनितपुरनि 60टा बर' गामिखौ जोंनि बिटिआराव हाबबाय बे 60टा बर' गामिनि डेभेलपमेन्टनि खामानिया उदालगुरिनि डिसिआ मावगासिनो दं रायजोफोर थारैनो सैथोआ मा दिनै 60टा गामिया सोसनजामारबाय नामा रायजो राजा नोंथांमोना फोरमायहर आंनो सोसनजामारबाय नामा सोसनजाबायबाथ' मोजांनि बाथ्रा नाथाय 60टा गामिखौ सोसनैनि सिगाङावहाय सोसनालासिनो आरोबाव जोंनि हारिनि माखासे रायजो राजाफोरखौ पलिटिकेलि डायलगनि गेजेरजों जाम्बा जाम्बि खालामनो नाजाबावनो थांनायासो बयनिख्रुइबो गेदेरसिन साननो गोनां बाथ्रा जानानै फैदों दिनैनि बे समाव 2006 सनाव भारताव मोनसे आयेन जादों मा आयेन बियो Scheduled Tribes and Other Traditional Forest Dweller Act 2006 बे आयेनाव रोखा लिरनाय दङ मा लिरनाय दङ जायफोरा ट्राइबेल बिथांमोना जुदि हाग्रा बंग्रा सिफायनानै रायजो जादोंब्ला हाग्रा बंग्रायावबो बिथांमोना रायजो जानायनि अधिकार दङ 2006 आवनो लिरदों दा आयेना जे बाहायजानांगौ इन्डिया जे आयेन खालामदों ओंखायनो 2027 जानुवारियाव बेखौ जोङो मोनसे क्ल'ज हिसाबै लाबोदों रोखा खोनाखाबायना जों ट्राइबेल हारिफोरा ट्राइबेल सुबुंफोरा फरेस्ट लेन्ड राइट्सनि मथै लिरनानै दोननायनि मथै जोंहा राइट्स दङ जोंहा मोनथाय दंखायो हाग्रा बंग्रा सेफायनानैबो जोंहा थानो हानायनि दा बे आयेनखौनो स्पेसियेलि थांनाय 2020 बिटिआर एकर्डनि गेजेरजों स्पेसियेलि मोनसे क्ल'ज दफा महरै लानानै फैनाय जादों नाथाय आंनि बुंनांगौ बाथ्राया जाहैबाय मा जे थारैनो जुदि बे क्ल'जआ बिटिआर एकर्डजों फैफाबायब्ला बा लानानै फैबायब्ला दिनै 2020 बिटिआर एकर्डनि उनावहाय मानगोनां प्रमद बर' बिथाङा सिएम जानानै जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दङ अर्थात मानगोनां प्रमद बर' बिथांनि इउपिपिएल पार्टियानो दिनैसिमबो जोंनि बिटिसि गभर्नमेन्टखौ सालायगासिनो दङ आरो बिथांमोननि गभर्नमेन्ट सालायनाया दिनैयो 4 इयार्स कमप्लिट जाबाय 5 इयार्स कमप्लिट जानो थांगासिनो दङ आरो बिथांमोननि गभर्नमेन्ट सलायफुबाय थानाय समावनो जोंनि हारिनि माखासे सुबुंफोरा फरेस्ट एरियानि माखासे हाग्राफोरखौ साफा खालामनानै न' लुनानै थाहैदोंमोन हाग्रा सेफायनानै न' लुनानै थाहैनाय जोंनि हारिनि बर' फिसाफोरखौ जोंनि हारिनिनो पलिटिकेल लिडारा बैसोरनि न'खौ बुख्रेबनानै बैसोरनि न'फोरखौ इभेक्सन खालामनाय नुथायफोरखौ जोङो बे मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननाय सरकारनि समाव जोङो नुनो मोनदों अब्ला बेसे दुखुनि बाथ्रा बेसे लाजनि जोंखौ मानो सिखार खालामो राजा लामायाव जोंखौ लानानै ट्रेन लामा राजा लामायाव जोंखौ रानहोहैदों बिसोर बै समाव बर'लेण्ड नांगौ हिसाबै बर'लेण्डनि सार्थआव जोंखौ बिजि फिसा हाजिराव खालामहैदों जोंनिफ्राय थिप थुइ लादों जों होदों दिनै जोंखौहाय बर'लेण्डआव जों नांगौ होननानै होसोखायनायखौ जोंनि बेसेनखौ जोंखौ दोनाखै बर' लिडारफ्रा जोंखौसो उल्थायै जोंखौ सिखार खालामनानै दिनै एबेसन खालामहोदों जोङो थैयो थाङो जों जेबो बुजिया हायोब्ला जोंनि रावखौ सहायनो हाब्ला आर्मि पुलिस लाबोनानै जोंखौ गावथारबाय होनब्लाबो जोंखौ थैनो गोसो दं जोंखौ थैनो गोसो दं जोंनि थिप थुइ होखादोंब्ला जों बर'लेण्ड नांगौ होननानै काजलगावआव जोंखौ रायजो राजा लिंलांनानै जोंखौ थिप थुइ होदों थैनि सहि होदों होमब्ला जों बेहाय थैगोन जों बिखा फोरदांनानै बुङो बर' लिडारफोरा माब्लाबाबो गोरोबाब्ला बर'नि गेजेराव
दाङाबाजि होसोलायनाया मालाबाबो जोबनो थांनाय नङा सोजालायजासे इसिबां मानि देरहा होबाय जोङो बर' हारिया इसिबां मानि जोङो देरहा होबाय गोबां देरहाबोबाय राजा जानो मोनबाय जोंनि बर' हारिया अब्लाबो जोङो नायफिननानै फेरेंगा सारनाव बिथाङा जोंनो होफिननांगौ माने जों जेराया आरो जोंखौ जुदि बिनिफ्राय होखारोब्ला नोंथांमोना बे जायगायावनो जोंखौ सेव हांगार खालामनानै गालां जोंनि गोथै सह'फ्रा जोंनि हाराफ्रा बेयावनो हासार जानानै थादों बे हाग्रायावनो साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन एसे फारागफोरखौ माने रुजुनानै नाय बेराफारसेथिं सोर माबायदि डायलग मारिहैदों आरो बेराफारसेथिं सोर माबायदि खामानि मावगासिनो दं एसे साननानै नाय एसे दिनै जोंनि हारिनि गेजेराव ओरैबायदि पलिटिकेल लिडारफोर दङ जायफोर पलिटिकेल लिडारफ्रा गावखौ सासे पलिटिकेल लिडार जाहोनो थाखाय दिनै सोरबा पलिटिकेल लिडारनि आथिङाव हमनानै आंनो टिकेट हो आंखौ लिडार खालाम बेफोरबायदिसो लिडार जाफैनाय दङ जोंनि हारिनि बै सानैसो लिडारफोरा आरो बैफोरबायदि लिडारफोरा लिडार जाखांनायनि उनावहाय जेरावनोखि मालायनि हेफाजाबजोंसो दिनैयो सासे पलिटिकेल लिडार जानो हादों अब्ला बैफोर लिडारफोरा पलिटिकेलाव फैखांनायनि उनावहाय पलिटिकेलनि गेजेरजों जायफोर पावारफोरखौ मोनो बैफोर पावारफोरखौ गोसोबायदि बाहायनो हागोन नामा मालाबाबो हाया बै मानसिनि अर्डार मोननाय लोगो लोगोनो बिसोरो मावथावनाय खामानिखौ बिसोरो मावनांगौ बाध्य जानानै फैयो आरो जाय खामानिखौ गावसोर गोसोबायदि माने मावनो लुबैयो मावनो नाजायो बैफोरबायदि खामानिखौ बिसोर मालाबाबो मावनो हाया आरो हाबाखै दिनै साननो गोनां बाथ्रा बेराफारसेथिं माखासे सेन्टिमेन्टेल राइट्सनि बाथ्रा बुङो आरो बेराफारसेथिं माखासे राइट्स आरो ल'फोरखौ क्रस खालामनानै खामानि मावनायखौ जों नुनो मोनदों बेसे दुखुनि बाथ्रा बेसे साननो गोनां बाथ्रा दिनै जाय लिडारा जोंनि हारिनि बै बर' न'खरफोरखौ इफेक्सन खालामदों बे लिडारानो जोंनि हारिखौ लानानै जोंनि हारिनि साफ्रोमबो बर' फिसाफोरनि हेफाजाब लानानै मोनसे समाव हारिनि थाखाय संग्राम खालामबोनाय साफा नेतामोन आरो बैफोर लिडारफोरानो दिनै पलिटिकेल फिल्डआव फैनानै गावबा गावनि ब्लाडि पलिटिकेल सार्थबादिखौ लाखिनो थाखाय जोंनि हारिनिनो सोरबा सुबुंखौ असान्ति खालामनाय थानो सुखुयै खालामनाय माखासे नुथायफोरखौ जों दिनै नुनो मोनबाय आरो दिनैनि समाव जायफोर साफा सानै माहारियारि आफादनि लिडारफोरा पलिटिकेलनि खामानिफोरखौ आन्दैयै मावबोखुमागासिनो दङ बैफोर लिडारफोरा पलिटिक्सजों रिलेटेड जानानै बाथ्रा बुङाबा बिसा गुन्दै मोनजाया ओंखाम मोनजाया रां मोना बिसोरो जायनि थाखाय बिसोरो बुंनांगौ बाध्य जानानै फैदों आरो जोंनि बर' फिसाफोरा सोरबा बर' फिसाफोरखौ बे माहारियारि आफादनि सियाराव सोरनिबा पार्सनेल खामानिखौ मावहोनो थाखाय फजना दोनाखै जोंनि माहारिनि जोंनि हारिनि खामानिफोरखौ नोजोर लाखिनायजों लोगोसे फोसाबलांनायनि माखासे खामानिफोरखौ मावनो थाखायसो बे माहारियारि आफादनि जायगायाव फजनो नोंखौ चान्स होदों बा सुबिदा होदों बे बाथ्राखौ गोसोआव लाखिनाया मोजां आरो माहारियारि आफादनि बिबानाव थानानै जोंनि हारिनि सोरबा बर' फिसाखौ आसि थुनानै सोनखारिग्रा हुमखार होग्रा बबेनि नोंलाय नोंनि बिमा बिफानि गालांखानाय सम्पति मोनदों नामा बे माहारियारि आफादखौ बे माहारियारि आफादा बुहुमनि साफ्रोमबो बर' फिसाफोरजोंसो लानानै दानानै होजानाय मोनसे आफाद बे बाथ्राखौ गोसोआव लाखिनाया मोजां बेराफारसेथिं जोंनि हारिनि गेजेराव ओरैबायदि पलिटिकेल लिडारबो दङ जाय पलिटिकेल लिडारानोखि इउपिपिएलनि गभर्नमेन्टनि समाव बिपिएफनि बा बिपिएफ पार्टिनि बिपिएफ सापर्टार रायजो राजाफ्रा जेबो मुवा बेसाद मोना जेबो स्किम मोना बेफोरबायदि बुंग्रा लिडारबो दं रायजो राजा जोंनि हारिनि गेजेराव दा बैफोर लिडारफोरानो मोनसे समाव जोंनि गासै हारिनि रायजो राजाफोरखौ लाफानानै हारिनि थाखाय संग्राम खालामबोनाय साफा लिडारमोन नाथाय दिनै पलिटिकेल प्लेटफर्माव फैखांनायनि उनावहाय गावनि ब्लाडि सार्थबादिखौ लानानै दिनै पलिटिकेलि जों बर' हारिनि गेजेरावनो बर' फिसाफोरखौ डिभाइड खालामनो नाजानाया बेसे मोजां खामानि जाखो रायजो राजा नोंथांमोन आरो बे लिडारा जाय लिडारानोखि बेफोरबायदि गनायजाथावै बाथ्राफोरखौ दिनैयो जोंनि गेजेराव बुंनानै होयो बैफोर लिडारनि गोसोआ बेसे मोजां गोसो जानो हागौ बैफोर लिडारनि सान्थौआ बेसे गोथौ गोसोनि सान्थौ जानो हागौ साननानै नाय रायजो राजा नोंथांमोन बेफोरबायदि अहंकार गोसोम गोसोनि मानसिखौ जोङो मालाबाबो लिडार महरै बा मानसि महरै जोङो रेसपन्स बा सन्मान होनाङा रायजो राजा नोंथांमोन।